हेलौ लोगोफोर जों मा खालामदों नायलां दै नैबे गय बारियाव जों माबा खालामगासिनो दङ नै नैबे देन्जार आसोला एकदम गयखौ अरथारजोब्बाय आरोना बे बुस्थुआ गुदुं खुरै खुरै सिङाव मा जागोन दे नोंसिनिबा बुंनो हायोबा औ साला जों गायनाय गय बागानखौ साफा खालामजोब्बाय $5,000नि बायनानै जों कुइन्टेलाव जावैनाय सिजोनाव नायलाय बे मा बुस्थु दे फुरजोब्बाय नै बे बुथारथारगोन जों दिनै हान्था बेराम जायोना मा जायो एन्जरजों नै दैया होगासिनो जोङो पाइपजोंसो नामा खारसिगोनथ' एन्जरा दासो थांहांदों बियो ओइ बेबो होख्लायखायो हामारा ओरै नै गाब्र'बायसोमोन गुदुं दंला जोबथारो नैबे सासे नै एकदम सिखाजों दानखागोन ना नों ओरैबो फैबाय नै दैया सोरखि फैबाय र'ब्रा र' फन फैबाय थायोलै ओइ बेथ' देथारखागोन जाहैबाय साला बेबायदि खालामनांगौ नालाय माने टाइम पास आरोना बे गय बारियाव हाबनाय एन्जरखौ बुथारना आरोबाय जोङो लकडाउनबो जाहैबाय माथो खालामना थानो नङा होमबा बे मानसिया खारबाय थायोब्रा बियो मोजां ने मोजां आयै ससेबो खारलामा अजों खारलांखो फाग्लासोलै दोनथ'बाय रायजोफोर एकदम बिहिर जाबाय नै एन्जर हमनांगौ